खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 14 पुस 1433 मायथाइ एबा 30 डिसेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मेष राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि जुदि नोंथाङा दिनै माबाफोर खामानि मावो, अब्ला नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि आबुं मदद आरो लोगो मोनगोन। फरायसाफोरा सोलोंथाइनि बिथिङाव माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ। गोसोआरि गोरोबलायैजों मोगा-मोगि जानांगोन। जुदि नोंथाङा शपिं खालामनो थांगासिनो दं, अब्ला गावनि जिउ लोगोरिजों गोरोबलायनानै बाय, नङाब्ला बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। नखरारि फालांगिया गोख्रोङै थागोन। बेलासियाव नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों दावबायनायनि बिथांखि लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सोमखोर गाब। वृषभ राशि। मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव दिनैनि साना वृष राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नखरारि जिउआ माखासे मोजां खामानि जानो हागौ, जायनि जाहोनाव नखरनि सोद्रोमाफोरनि खुसिनि जेबो सिमा थानाय नङा। दिनै नोंथाङा आबेगजों गोजानाव थानानै जायखिजाया थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला बेरेखाफोरा नोंथांनि लोरबांथिखौ मुलाम्फा लानो हाजासे नाजागोन, जायनि जाहोनाव नोंथाङा सांग्रां जानांगोन। जुदि नोंथाङा दिनै सोरनोबा रां दाहार होनो सानदोंब्ला बेखौ एसेबो दाहो। दिनै बेलासियाव नोंथाङा सोरबा बाहागि एबा लोगोखौ लोगो हमनो हागौ। नोंथाङा रंजाथाव बुब्लिफोरखौ रंजानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। नखरारि जिउनि बेलायाव मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। साख्रि मावग्रा सुबुंफोरनि माखासे लोगोफोरखौबो बिसोरनि सुथुर जानायखौ नुनो मोनगोन, जायनि जाहोनाव बिसोरो गोसोआरि महरै दुखु आरो दुखु मोननो हागौ। आबेगाव थाबथानानै जेबो खामानि मावनो नाङा। बेयो मोजां। जुदि नोंथाङा बेबादि खालामाब्ला इयुनाव नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरनि गथ'फोरनि थाखाय मोनसे अनथोब बायनो हायो। बेलासियाव नोंथाङा सोरबा लोगो आरो बाहागिखौ लोगो हमनो थांनो हागोन, जेराव नोंथांनि माखासे रांखौबो बाहायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कर्क राशि। दिनैनि साना कर्क राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जागोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन। नोंथाङा थानसालि आरो गोथार थावनि दावबायनायनि गुन मोननो हागौ। जायखिजाया दिनै हाथरखिफोरा बुङो दि खैफोद गोनां खामानिनिफ्राय गोजानाव था आरो दावबायनायाव सांग्रां जा। दिनै नोंथांनि थाखाय बेखौ बिनालासै रावखौबो हेफाजाब होनो नाङा आरो बांद्राय दाजानाया मोजां, नङाब्ला मानसिफ्रा नोंथांनि अननायखौ स्वार्थ होनना साननो हागौ। मोनाबिलियाव नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों मोनसे गोथार आरो रंजाथाव हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। सिंह राशिनि हाथरखिफोरा बुङो दि दिनैनि साना साख्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा माखासे मोजां खौरां खोनानो मोनगोन। दिनै खामानि मावथायाव मोनसे रंजाथाव आरो गोसो गुदुं आबहावा थागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि नखर आरो लोगोफोरजों मोनसे पार्टिनि बिथांखि लानो हायो। फिसा-फिसा फालांगिरिफोरा दिनै खुसि जागोन, मानोना बिसोरो मोजां मुलाम्फा मोननो थांगासिनो दं। फरायसाफोरा बैसोगोराफोरनिफ्राय मदद आरो लामा दिन्थिनाय मोनगोन, जाय बिसोरखौ सोलोंथाइनि बिथिङाव जेंनाफोरनिफ्राय उदां खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब।
कन्या राशि दिनैनि साना कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे नारसिननाय सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि सासे सोद्रोमानि आखुजों जिंगा आरो दुखु मोनगोन। दिनै नोंथाङा माखासे गोनांथार खामानिखौ दोनथ'नोबो गोनां जानो हागौ। जुदि नोंथांनि बिफाया लोमजादों अब्ला बिथांनि सावस्रिखौ जोथोन ला, मानोना बिथांनि जेंनाया बांनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय गोबां मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोनगोन। दिनै मोजां मोनलायनाय जिउआव मोनसे गोमोथाव जागोन। फरायसाफोरा दिनै सोलोंथाइनि बिथिङाव गावसोरनि फोरोंगिरिफोरनिफ्राय मदद आरो लामा दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि तुला राशिनि थागिबिफोरा दिनै गावसोरनि फालांगि आरो नखरारि गोब्राबथिफोरखौ सुस्रांनायाव मुखुब जागोन। नाथाय साननि दावराव दावसिनि उनाव नोंथाङा मोनाबिलिखौ मोनसे रमान्टिक लामाजों बारहोगोन। स्टारफोरा बेखौबो बुङो दि दिनै नोंथाङा नोंथांनि फालांगिनि माखासे गोजाम थाबथानाय हाबाफोर आरो डिलफोरखौ थि खालामनो थाखाय सुबुंफोरखौ लोगो हमगोन, जाय नोंथांखौ बोसोरनि जोबनायाव मुलाम्फा खालामनो हागौ। जुदि नखरनि सासे सोद्रोमाया हाबानि थाखाय आरजाथाव, अब्ला दिनै बेनि थाखाय मोनसे साबसिन खाबु फैनो हागौ, जाय नखरखौ खुसि खालामगोन। गथ'फोरनि सावस्रिनि बागै एसे जिंगा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि दिनैनि साना स्कर्पिय' सुबुंफोरनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायनि थाखाय मोनसे अनथोब अर्डार खालामनो हायो, जाय नोंथांनि गेजेराव अननाय आरो अननायखौ बांहोगोन। दिनै नोंथाङा गावनि बिमाजों मोजां टिउनिं खालामगोन आरो नोंथाङा बिनिफ्राय अननाय मोनगोन। दिनै नखरनि सासे सोद्रोमानि सावस्रिया हरखाबै गाज्रि जालांनायनि जाहोनाव नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ, जायनि थाखाय नोंथाङा माखासे रांबो खरसा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलभार गाब। धनु राशि केरियारनि बिथिङाव दिनैनि साना धनु राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा दिनै मान-सन्माननि मुलाम्फा मोननो हायो। दिनै नोंथाङा माखासे मोजां खौरांबो खोनानो मोनो। जुदि नोंथाङा मोनसे गोदान साख्रि नागिरदों, अब्ला नोंथाङा बेनि थाखाय नाजानांगौ। खाफालआ नोंथांखौ मदद होगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरनि थाखाय नोंथांनि सायख'नाय माखासे बेसादफोर अर्डार खालामनो हायो, जाय बिसोरखौबो नोंथांजों खुसि खालामगोन। दिनै नोंथांनि खुसिनि जेबो सिमा थानाय नङा, मानोना दिनै नोंथाङा खामानिनि जायगायाव आसा खालामनायनिख्रुइ बांसिन मुलाम्फा मोनगोन। जायखिजाया नोंथाङा बेरेखाफोरनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दननि गाब। मकर राशि दिनै मकर राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा खाफालनि आबुं मदद मोनगोन। जुदि नोंथाङा दिनै गावनि गथ'फोर आरो जिउ लोगोरिजों मोनसे गोदान फालांगि जागायनो सानदों, अब्ला बे खामानिनि थाखाय साना मोजां। गारि बायनो नाजानाय सुबुंफोरनि लुबैनाया दिनै जाफुंहोनो हायो। दिनै खामानियाव मुखुबब्लाबो नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरनि थाखाय सम दिहुननो हागोन, जायनि जाहोनाव नोंथाङा बिसोरनि अननाय आरो मदद मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि सानफ्रोमबोनि गोनांथिफोरनि थाखाय शपिंआवबो रां बाहायनो हायो। दावबायनाया मोनसे गोरोबलायनाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों पार्पल गाब। कुम्भ राशि कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा गावनि सावस्रिखौ जोथोन लानांगोन। बायजोआरि जानायनि जाहोनाव दिनै नोंथाङा जाग्रा आदार आरो उदैनि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि गथ'फोरखौ समाजारि हाबा मावनायखौ नुनानै गोजोनगोन। फालांगियारि सुबुंफोरा दिनै हरखाबै रांनि मुलाम्फा मोननो हायो।
गोबाव समसिम थाबथानानै थानाय बेसादफोरनिफ्राय रैखा मोननानै दिनै नोंथाङाबो मुलाम्फा जागोन। मोब्लिबारि आगजुफोरनि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोजां मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनै मीन राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। सम्पथि आरो गारिनि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मुलाम्फा गोनां सान जागोन। जुदि नोंथाङा बाहागोदारियाव जायखिजाया फालांगि खालामगासिनो दं, अब्ला बेयो दिनै नोंथांनो गोबां मुलाम्फा होनो हागौ। नाथाय नोंथाङा नोंथांनि पार्टनारनि सोमोन्दोखौ लाखिनांगोन, नङाब्ला नोंथाङा फालांगियाव खहा जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि उन्दै गथ'फोरजों मोनाबिलियाव रंजानायाव बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।